नोंखौबो दे नोंखौबो हरो नोंखौबो हरो दाउदै बायदिबो इदि हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो खुलुमबाय लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउट्यूब चेनेलाव नोंथां बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैबो माने जोङो खाम जाहैनो नागिरदों आरोना माबा जोंहा आइनि असे फंबाय आंनि बिहाव बिसोर न'आवहाय खाम जानो नागिरदों मैयानि ब्लगावहाय आङो ससे होदोंमोन ना सानै जोंहानि न'आव फैनानै साहा लोंदोंमोन फिथा जादोंमोन ओमफ्राय बिसोर फैनायनि कारना जाहैबाय जोंनो खाम संनो थाखायनो रायज्लायफैदोंमोन आरो ओमफ्राय दा जोंबो दे होननानै बुंहरबाय आरो ओमफ्राय जाहैनो ओंखारबाय नालाय एसे मेम'रि दोनथ'थ' ब्लग भिडिअ लालांलायनोसै ओमफ्राय दिनैबो जाग्राफोरा मुथु आं हिमानसि बिमा हिमानसि बेखिनियानो ओमफ्राय हिमानसि बिमाया खामानि मावनो थांग्रोबाय आरो मुथुआ बाजाराव थांदोंमोन नालाय ओमफ्राय आं मुथुखौ नेथ'बाय थाबाय ओमफ्राय मुथुआबो दा मोनफैबाय नालाय जों दायो थांसिगोन आरो ओमफ्राय दहाय जोंहानाव आलासि फैदोंमोन आंनिनो लोगोफोर रौतानि ओमफ्राय बिसोरो आंनो ओरैबायदि जाग्रा लानानै होफैदोंना आं बिसोरखौ ब्लग भिडिअ लानो नागिरदोंमोन नाथाय बिसोर एसे इमारजेन्सि जाबाय लाथ'नांला होनना बुंबाय बिनिखायनो आं बिसोरखौ लानो हायासै आरो बिसोरो नेक्स्ट टाइम फैफिनगोन होननानै बुंदों नेक्स्ट टाइम फैफिनबोला मोजां ब्लग लानो हागोन होननानै बुंनानै थांबाय आरोना नामा जाहैबाय अनजालि बाग्लारि बसुमतारी बाग्लारिमोन रे नङा बाग्लारियानो अनजालि बाग्लारि रौतानि अनजालि एक्ट्रेस नोंथांमोना आंनि ब्लगाव बेखौ गेजेर गेजेर नुखादो सिनायगोन आरोना ओमफ्राय आरो सासे जाहैबाय मलेन नार्जारिखौथ' रावबो सिनायै गैया बिसोरनो फैदोंमोन आरोना आंखौ नायथ'नो ओमफ्राय आंनो फिथाइ सामथाइ बायदिसिना जाग्रा लाबोदों नालाय ओमफ्राय बेखौ एसे देखायनोसै आरोना मानसिफोरखौथ' देखायनो हायासै दिदि खाददासो लाबोखादों आंनो मन्नासे बिसोर मन्नासो लाबोनाय ओमफ्राय जोंहानाव खाददासो जाबाय आरो खावसे जाबावबायसो नै अयथासार गेर थालिर लानानै फैदों थालिरा गोमोनसो ओमफ्रायो बोरैबा गोथां नुदों आरोना ओमफ्रायो आलमन्ड आंथ' बिराद जागासिनो बेफोरखौ जानानै अहालायबाय जाख'लायनोनो हाला आरो बिसोरो लाबोनानै होफैबावबाय आरोना आंनो काजु बादाम ओमफ्राय बेयो मा आपेल बियो नै आपेल गोजा नै खायसे जाबाय ओमफ्राय दोनबावनोसै र' मौसुमि बियो मौसुम बिसिनानै देखायस्रानोसै आं बेखौथ' नै मौसुमि नारें जुस खालामनासो लोंनांसिगोन आरो ओमफ्राय बियो माबा दालिम आरो दंबावो बेयावहाय बेसे जाबावनो आरोना जाख'लायनोनो हाला अब्लाबो अननानै होफैनाय नालाय जानांगोन लाखिनांगोन ओंखायनो लाखिबाय ओमफ्राय दंबावोमोन बुस्थुफोरा मेथाइफोरबो दंबावोमोन माबायाव गारबोबायदां मुथुआ लाबोनो बावगारबाय मेथाइबो दोङो मिस्टिबो दंमोन मिस्टिखौ जाखांबाय लाबोदों आरोना बहुदनो बायदिसिना ओमफ्राय जेखि जाया मानो थेंक इउ खबर लाफैनायनि थाखाय आरो इदि जाग्रा लाबाबो जायोमोन जानायालाय मा गावसोर अननानै लाबोबाय नालाय आरो माथो खालामबावनो लाखिखानांगोन बेबायदिनो बहुत मानसिफोरानो नायनो लुगैनाय माने थायो नालाय बिदिनो गेजेर गेजेर फैबाय थादों जोंहानाव सोरखौबा भिडिअ लानो हादों सोरखौबा भिडिअ लानो हायाखै बेबायदि जादों आरोना ओमफ्राय दा मुथुआ माखौबा बुंगोन नामा दे मुथु माखौबा बुंबा फंसे बुंदो थांसे खामखौ बुंबाय थाला बिसा नेबाय थागोन र' मोनदोंना मोनाखै खनसे सोंहरग्रोनोसै आं आर'नाइ लानो बिराद मोजां मोनो जेखि जाया गामिफोरथिं ओंखारलांबाथाय आर'नाइ लाखायोमोन आं जि मोजां मोनो मानोबा आङो जाबायना दे थांगासिनो
नेगासिनो जोंखौनो ओमफ्राय दायो नों गस्ला चेन्ज खालामनो ना खालामनो बेखाय टेबोलाव थिखांनानै दोन खादा थुदो इदिबालाय जोंखौनो नेबाय थादोबा जों थांसै आरो ओमफ्राय जों थांथ'नो एसे दिनैबो ब्लग लालांसै नायलांदो नोंथांमोना जोंनि सुदेम सेन्टार आङो मुथुलाहानाव फैनायनिफ्राय बे सेन्टारसिम खनसेबो थाबायबोआखै न'आव फैनायनिफ्राय आरो न'आव फैनायनिफ्राय बे सेन्टारसिम खनसेबो थाबायबोआखै नै दिनैबो थाबायनायानो जायासै ओरैनोथ' बेबायदि देहायाव एसे एसे थाबायनाया मोजां होननानै बुङो थाबायगारबाय थानांगौ होननानै अबसे नंगौ बाथ्राया सैथोआनो आंबो मिथियो बेखौ ओमफ्राय दा आंहा थाबायनो हायि एसे प्रब्लेम जानानै दं बेखायनो आं बारा थाबायनो हाया आरोना थाबायगौमोनबाबो बे प्रब्लेमनि थाखायनो बिराद खम थाबायनांगौ जादों आरो माथो खालामनो आरोना मानसिनि देहा बायदिसिना जालु जाला जोबनो गैया है बे बिबारा मानो बेबायदि बिबारा ए माबासो नक्लिसो टेम्परारि नै बेसानाव आंहा हाबायाव ओरैबायदि मोसागोन ओरैबायदि देलायगोन होननानै सानना दोननाया गैया हाबा मोनजायैनि नै दिनैसो जानो फैबाय सफैबाय नै Tasty, yummy, ना ते मा जादों खिथालाय मा जादों मा बेदर जादों मा जादों अमा बेदर ओमफ्राय दालिं नै जों खाम जानो फैनाया मोनफैबाय ओमफ्राय नै हिमानसिजों बोहैथिजों साखिग्रोदों आरो ना माबायदि जादों न' जाना खिथादोंब्रा जानानै नै अमा बेदर होननानै अमा बेदरखौ देखायनानै गब जादों ओमफ्राय गोथाव जादोंना जायाखै खिथादों दाउ बेदर ओमफ्राय आरो खामाबो जाया बबे मा बे मा रिथिबायब्रा नोंसोरबो ए फिसाफोरजों खाथियाव थानांगौ फै गेजेराबो फै फावसो नुदो सानदुं बारा खाथियाव थाबादो मादां माबा पुलिसखौ नुफ्लांलायबाय गथाबो जानायखाय नै बियो जोंहानि बिबोनां ओमफ्राय बियो बिनि फिसाजो ओमफ्राय बेखौथ' सिनायखायो हिमानसि बिमायाथ' सिनायखायो हिमानसि बिमाखौथ' सिनायखायोलै थानाया गाफ्लांलायबाय दा गोथावथार होनदो फिसाजोफोरखौ जाहोग्रोदों आरो नङाबा फिसाजोफोरा दा जानायाव खायसे खालामदों बेखायनो जाहोग्रोदों मा समाव मोनफैनाय नोङो आं सानसुआव बहा मोनदोंमोन दैमुं फैलाय खनसे देखाय नोंखौ रान्दोनिखौ एक नाम्बार रान्दोनियाखौ दैमुनि हाबायाव ओरैबायदि मोसागोन ओरैबायदि जागोन होननानै गैला दै जोंना बिजावजालि गोदाना बिनि हाबायावनो ओरैबायदि मोसागोन ओरैबायदि जागोन देलायगोन होननानै आङो हाबानि सिगांनो ब्लग बानायबाय थादोंमोन ओमफ्राय हाबा समावनो गैया गोजाननिफ्राय प्लानिं खालामबा जाखाया जानो हाया जाना होननानै गैला हाबाखौनो मोनजास्रायासै होनबाबो बिसोरनि हाबाखौ मोनजायाखैबाबो अमा बेदरखौ मोनजादों आङो आं सोना हरनायमोन दा सोना हरनायानो बेनोमोन मोनजादों दा अमा बेदरखौ होनथा जिखिजाया मोसानो मोनासै आरो ना मालायफ्रा जि मोसासोदो नायसोबाय ओमफ्राय मालाय मोसानायखौ ओमफ्राय र' दा रुमावहाय एसे हाबना नायगोन नोंसोरनाव
हाबनो मोनैया बिराद गोबाव जाबाय हाबफैदों दा उनाव हाबगोन र' ओमफ्राय मा संखोथाय एसे खिन्थाना होलाय मा संनो दालि ओमफ्राय दालि दालिखौ जाबावदोंसो माबा मोनसे दं बायदि मोनदों दाउजों आलु ओमफ्राय अमा बेदरजों आलु ओमफ्राय ना फ्राय ओमफ्राय लेसेरा फ्राय मेरला पनिरजों बहल मेरला आइटेम माथो थावासै मिथिला थावै बेफोरलाय संनायालाय संदोंमोन मोनजोबखाबाय दा हाबाय नों संनो खाट्रासो दां मानसिया खाट्रासो दां ना फिसाबाबो बिरलायलायनायसो सङो खोमा दा उनावहाय जानायखौ एसे देखायनोसै ओमफ्राय औ दे नोंसोर जाबाय थादो हिमानसि गब गब जा जानायावलाय डाइनिंनि प्लास्टिकआ मोजांथार आं माबा गस्ला फ्रकसो गाननो लुगैलायबाय डाइनिं प्लास्टिकखौनो नै एसे मोजां नङाथ' बोरैबा बोरैबा इखौ सायावनो थानाय बायदि नुदों न' बेखौ नै गस्लासो गाननो लुगैलायमारदों आङो नै मोजां नुसोदो केमेरायावबो Bagurumba, hai bagurumba, bagurumba, hai bagurumba. Zat nonga bela, nonga bela. Oh, ini. Nanti masa beda. Zat nonga bela, nonga bela. Haberum homna nei bamna nei lagu menka, hai dege lagu menka. Bagurumba, hai bagurumba, hai bagurumba. Kuri bari ni mai dausen, jeni lagu alai da. Nanti sekalian. Zaनायखौ जागायनोसै नै आइटेमफोरा दालि मैगं ना फ्राय लेस्रा फ्राय लकेल दाउ अमा बेदरबो दङ दंनायालाय ओमफ्राय आं अमा बेदर जाथ'ला आरोना नारेंखौ खोन्थानांगौ दे नों खोन्थाबाव नोंखौ बारा नुथाराखै जानद्रायावसो थांबाय केमेरायानो माने खाथियावसो थानांगौमोन हिन्जाव गोदाननि आखाइनि संनायखौ दिनै फार्स्ट टाइम Pass me the salt. Pass me the salt. Salt. Ini berarti ada kakak. Ambil mana? Coba. Gotawaनो गोथाव जादों ओरैनो सोलाबा Hangba dengan di baki kiri lah dia like secret nala itu secret nala kapur saja na Iya. Orang akan kerja macam. Nusur ukit lele beda. Dia itu mau apa deh? Baru. Mai. Anu, sebelum main. Hah? Ayo, tanya mau. Kali, coba kamu nama. Apa? Jangan lagi ni. Bagus deh, mana yang sudah? Oh, ini sama ni tu sahaja tu man. Isi lu sih kan, rai kan tu man. Ama, apa pun apa sahaja ni nanti. Nabi aja manusia. Siri ni.
Halo hi. Direct camera hap kadang gitu. Oh. Kan langsung lagi lah. Mana kan langsung. Apa baik satu? Camera mulai Ini yang hap. Dia tidak. Jamai nih. Nơi apa ya? Chừng nào cái hậu sữa. Apa ya? Cứ nổ thầy nếu bữa nay thì lấy nữa, mấy thầy thì lấy đi mà lấy nữa. Chỉ còn cái này chừng nào phải à? Là gì vậy? Đấy, là gì vậy? Bonchula Pak. Tao không làm chứ. Anh nhà cũng sẽ bật mắt. Cứ lên được bài này. Mày ăn không? Ăn người năng là đẹp. Ăn chẳng nào mà phải năng lại. Ăn người năng là. Islam mesti ke? Macam mana kan mesti? Jangan sini, kau boleh jalan jalan. Ayo. Aneh sih kan. Sebenarnya ini boleh gimana? Này खाम जाखांबाय बेदर जाबाय नाबो जाबाय गय जानो लुगैबाय आरोना ओरैनोबाबो खाम जाखांबालाय माइ जानो लुगैयो गयखौ होनबाबो बेखौ जाजोबद्राया गिदिरद्राय हे मानसि मा खालामदो नांस्रायाखै खुदुमनो मोन फै इथि खुदुमनोनो बोहैथिया आंखो दे नोंखोबो दे नोंखोबो हरो नोंखोबो हरो दाउदै बायदिबो इदि गयखो जाबा मोनामसुना जालांगोन फेयानो इदि होननाय खोनासोयो आङो नंगौना नङा मिथिया जिखिजाया आं मोनामसुनानै जाबाय थायो आरो मोजां मोनो फेदो राजा खामखायाखै दा जाला मोना जालायबाय न' खोमसि नुलायदों जाखांनानै नै जोङो दसे गोबाव मानि जिरायबाय ओमफ्राय नै बे हिनजाव गोदान लानि रुमाव एसे हाबनो नागिरदों हिनजाव गोदाना दिनैसो नुदों नालाय दासान्दो दिनदो खननै जाबाय आरो बेखायनो हिनजाव गोदान महराव नुबाय थादों आरोना आङो खोनथाम जाबाय ओमफ्राय बिसोरनि रुमाव एसे हाबना नायहैनो नागिरदों बिसोरनि रुमाव हाबनो मोनिया गोबाव जाथारबायना आङो ओमफ्राय हाबथ'नो एसे भिडिअ लानांलायनोसै थुदो देखायदो दाना नोंसोरनि रुमखौ बियो जाबाय बिसोरनि टिभि रुम मालाय सफाया मोजांथारहाय टिभि रुमाव डाइरेक्ट बिसोरनि रुमाव हाबहैनोसै आरोना मा साजायना दोनदों एसे नायहैनि नै बिसोरनि रुमाव हाबफैबाय हाबानि मालाया दाबो दं माथो रानबाय नामा दङ रानजोब्बाय माबासो बियो बानायनायसो बानायनाय माने बैयो बायनाया बायनाया आंनाबो दङ दोनबाय थादों आंबो रानजोब्बाय दोनदों आयनाखौ खनसे नायनोसै नांबाला सिरि आरो आंनाबो बेखौ नाहरबाय थादों आलाय सोरबा पसन जानानै बानायदो सोरबा बिसाव बानायनांगौ जानाय बेखौ सोनायाव मारै सोनांगौ खेव जायोदां खेवनायालाय बे गासिबो गद्रेजआसो गैला मोनसे सोनो हायाखै थांनाया ओमफ्राय मोनसेया आफानियाव सोबाय सोजानायबाबो जागा लाया थाम्फैयालाय थैद्राया बिदि भेन्टिलेसनखौ खालामजोबबानो माबाया आरो फैया Ya खुलुमजोब ओइ थांफानो हादा नोङो बिमाखौ थादो दे होनबाय थादों आं